दिनै रमजाननि बन्द बेनि थाखायनो जों ओरै दादगारिथिं अर्किड बिफां नागिरनो थांनो नागिरदों मोनो मोना दा नायनोसै र' बिसि ओंखारफाबाय फिसाला सानैबो ओंखारफाबाय गोबावनिफ्रायनो प्लेनिं खालामगासिनो दङ आं हाग्रा अर्किड नागिरहैनाय बन्द समफ्राव दा बेखौनो नागिरनो थांनो नागिरबाय दिनै मोनगोन ना मोना नायनोसै र' बेखिनिखौ मोनजेनबाय अर्किड लांफैनाया जा मोजां मोजां बै हाग्राथिं दङमोन बेखौ देखायहरजागौमोन दहाय हाननायाव खेबासै जोङो अरजाला मोजां ना बरिया बिराद बुरजा लाबाय जों हमगोनसो नामाब्रा लामा ससे फैनायावनो मोनसे भेराइटिनि अर्किडखौ मोनगोरबाय जोङो खाफाल मोजां होननांगोन दा नायनोसैलाय र' दावखोनानै माबायदि मोनहैयोलाय लामायाव मोख्रा नुदों जों नै अर्किड नागिरफैनाया एटेक खालामो नामा नै आयौ एटेक खालामजागोनलै मेरलाथार बिराद मोख्रा नै हेल' जोंखौ एटेक खालामो नामा आदाफोर बिफाङाव जिरायनानै दं अर्किडखौनो नुवासै दहाय मोननाय खिनिल' दासिमबो मोनाखै देलाय थाखोमादों नैबे फैलाय नैबे बे ख्र' सिखा खंखाइजों माबानो थां र' सिखा खंखाइ लायनां सिखा खंखाइ माने थुखाबाबो जागोन बै दालायजों बै दालायजों मैदेर खि नङालै बे खि नङा बे मैदेर खि नङा अर्किड उजा फैजोब्बायलाय र' आं गाखोग्रोनो र' नुदों केमेरायाव बे मोनसे अर्किड बे थाथोंसै गाफ्लांगोन बे गोलैबाय माखासे बेखौबो लांजागोन र' थाजोब्बाय गोलैबाय अर्किडफोरा बेलाय बरियानो बिराद देन्जार रज'गोन आं नायदोंमोन आं ओरैहाय गैया ओरै नायजागोन नामा रोंगोन ना रोंला जाखो आं बाबायसो मा लामा दं बिथिंलाय मानि लामा जाखो एप्रिलहालागै बांसिन बिबार ओंखारोना एप्रिलाव बिबार ओंखारबासो सिनायगोन थाम्फै दंलै बिराद थप बे गोमो बिबार बारदों ना बिलाइ बिराद मोजां नुदों बिराद बिउटिफुल बै बिफां गुलुंनानै दं बेहाय नायनायनि र' हाग्राखौ सावना होजोबदोंलै बिराद गाज्रि जाबाय बिदि सावनो नाङा एक्सुवेलि बिफांफ्रा बिराद नस्थ' जायो वाह गैया बाहाय बाव थाबाथ' मोनबायमोन जोङो मोजां नायलायबाबा दंबाय बायो नामा ओइ दङ फैलाय नैबे मोनसे अर्किड नैबे माला बायदिया बोखायदोल' रोदा लानानै बोखानांगौ आयै बोखादो र' अर्किड जोबनै मा खालामना जागोन मा बे बिबार हरजोबसिगोन नै लादो लिसु बिफांसो बुरजा मोनथारबायना माबायदि जागोनलाय खालाराबा बेयो माला बायदि जाजोबखायो फुरा बबे बिफाङाव खाना होनांगौ बेखौ नागिरा मोनला बारहरदों चलो दंबावोमोनदां गोजोनबाय गोसोआ हेल' गाइस अबिरो orangnya apa? Mana punya?
Gilai gilai ni. Ni cuma kena saya. Ube. Gilai di sini. Ini orchid. These all are orchids. Nih, hey om sini. Ya boleh betul nama nama. Nak pula. Lihat lah jauh ini bang. Wow, Wah. solid. Allah kelar jangan be. Hah? Allah kelar. Mana kari naik? Iya nang kerenang. Tuh. Selesai. Jangan baik. I'm very happy. Nih, single hari ini bisa berjalan tur kitku. Wow. Ayo le ya. Ha. Beri kahun, gak kerjain dia pak. Wah, Hagrayao sih. Jauh betul dong sih bu. Ayo. Ada ye. Beri tang le bra. Ayo suka nang sama tu. Wah. Coba. Nih, lihat siapa dah? Orchid. Sampai bulan sih. Oh, reale. Kamu nak urus apa ni? Kamu belum mana? Mana ni? Ye, jangan fakani asal nama berapa? Nunggu tu. Nunggu. Tunggu lang mwnse. Lagi. Lah nama ni. Mwnse. Yang pun kalah. Enggak kena gendang. Makasih lo. Ube. Ini biarlah dulu jangan. Ini berapa? Ngelih ube. Tadi you kan sini ni. Senang sini. Nella. This much I got. Ni. Toh. गोजौद्राय बेखौ बोरै हानबावनो ना बेखौनो नांगौमोन आंनो नै इ सुमलि बिफाङाव बिराद गिदिरखा लाबाय जोङो अर्किडखौ द्लामनो दंबावोमोन गाहायावनो मेरलानो ओमफ्राय सेम जागोन नंनानै बिबारबो बारथ'वाखै नालाय हमनो हाया सेम जागोन नंनानै लाथ'वासै जोङो एप्रिलनि 15 तारिखहालागै बन्द' मोनोब्ला खेबसे नायगोन आं बिबार बारजोबगोन अब्ला मा भेराइटिनि सिनायनो हाजोबगोन अब्ला लांसै dan dङ फारसे थांफिनगासिनो जोङो जोंना जोब्बाय अर्किड नागिरनाय खामानिया द्लाम दङ अर्किडआ गाहायावनो दा न'आव गायहैनोसै माबायदि गायनाय जायो नायसै र' थाङो ना थाङा नै मोनफैबाय जोंना आयौ आथिमंगल सेंग्रा सिख्ला गोगोमथार फाइनालि न' मोनफैबाय सफैबाय न'आव सफैबाय खम बुरजा अर्किड लाबोबाय आङो ओइ मा जालायखो न'आव सफैनाय लोगो लोगो लास्टआव मोनदों बेखौ बरिया बेबो माबायदि जागोनथाय मिथिया जाबारा जुब्रा बायदि लाबोजोबखाबाय आङो लायग्राया आं हारसिंसो लायदों आरो खामानियानो जोबाखै खारग्रोनायखौल' नायो नै अर्किडआ आयौ खेबलाय
खेबखानायसो बहननायसो खेबनांगौब्रा एसे गोजाननिफ्राय लानांगौ मा लानानै फैखो अर्किडआ नुबाय नै आयौ अर्किड खि अर्किड जाफैबाय दे आंनाव देग्लाय आवदोंसो बियो फरेस्टनि अर्किडखौ सेख'ना लाबोबाय नै बिबारा नै बायनानै बेनो माबायदि बारनांगौ बारखांबाय नै बिबारखौ देखायलाय बरिया बिबारा नै बारखानाय खाना बियो आंनि फरेस्ट खनसे देखायबावदो नै बरिया दोनदो